गाबदों हनै बैसागु बोथोरखौ बरायहरदों। खाम सिफुं सेरजा दामदों सेंग्रा सिख्ला गासैबो रंजाजोबदों। बे समाव गासैखौबो जोंनि बड'लेण्ड बुब्लि चेनेल नायगिरिखौ गासैखौबो गाहाम हामलायनाय जासिग्रोबाय। औ नंगौ, बे समाव दंफैयो आं धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट सापरि ओनसोलनि जिथु उलुसापरि गामियाव आरो बे उलुसापरि बर' गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जिहेथु जोंनि सिमेन्ट सापरि सानजारि नोगोर जिथु बैसागु बराय फोरबो आफादा जिथु बैसागु बरायनाय हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियावनो फुंबिलि समाव हाबाफारि बायदियै जिहेथु मोसौ थुखैनाय, बे मोसौ थुखैनाय हाबाफारियाव बर'आव थाखानाय हिसाबै जिहेथु बर'नि नियम बायदियै मोसौ थुखैनायाव गोबां माखासे मुवा बेसाद फिथाइ सामथाइ होनाय जायो। बे फिथाइ सामथाइनिनो आरो गोबां मुवा बेसादनिनो माखासे जों सोमोन्दै मिथिना लानो थाखाय जोंनि जिहेथु सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जिहेथु गाहाय देउरि बिथांनिफ्राय जों रोखायै मिथिना लागोन जिहेथु दिनैनि बे मोसौ थुखैनायाव मा मा फिथाइ सामथाइ होनाय जायो आरो मा मा मुवा बेसादखौ होनानै बे मोसौखौ थुखैनाय जायो, बेनि सायाव मिथिना लानि। दिनै सैत्र दाननि जोबथा सान, बे जोबथा सानाव जोंनि माइनाव मोसौ थुखैनो थाखाय लाव फान्थाव हालदै थाइखा आरो दिग्लथि बाग्रिखब आरो बेनिफ्राय मोखोना रायदों, बेखौ जों जगार लानाय जायो मोसौ थुखैनो थाखाय। बे लावा जाबाय जोंनि प्राकृतिक मुवा, बेनिखायनो जों लावखौ लादों। हालदैया जोंनि प्राकृतिक, बेनिखायनो जों हालदैखौ लादों। आरो थाइखा जोंनि प्राकृतिक फिथाइ, बेनिखायनो थाइखाखौ लायो। बेजों लोगोसे दिग्लथि बिलाइ, बाग्रिखब बिलाइ, थाराय बिलाइ, बेबायदि बिलाइजों लोगोसे मालाखौ सुफायनाय जायो। बेनो जाबाय जोंनि गोथार मुवा, बेनिखायनो जों मोसौनो बे गोथार मुवाजों थुखैनायाव सारै सारै मोन्थोर बुङै बुङै सारनाय जायो। सारखांनायनि उनाव जोङो माला सुनाय आद्राखौ न'आव लाबोनानै बाथौसालियाव आलायो, न'मा न'नि दरखंआव आलायो, बाख्रि दरखंआव आलायो, गलि न'आव आलायो, लोगोसे साल खुन्थायाव आलायो। बेफोर आलायनाय ओंथिया जाबाय बे लाव फान्थाव हालदै खाथ्रि थुनाय थाइखा थुनाया जोंनि गोथार मुवा। बे गोथार मुवाया बिनि गेसखौ जोङो अराय मोनो आरो जोंनि सोलेरनि बेराम आजारनिफ्राय जों गोजानाव थानो हायो। बेनिखायनो जोङो बे लाव फान्थाव माला सुनायखौ आलायनाय जायो। जिहेथु जों दिग्लथि राय आरो दंबावो नै, दिग्लथिजों बुयोब्ला मोसौआ गोजौ गोजौ जायो होननानै गोदो गोदायनि आबै आबौमोना फोथायनाय दं। बाग्रिखबजों बुयोब्ला गोदो गोदायनि आबै आबौआ मोसौआ जोबोद गाइखेर भरा जायो होनना फोथायनाय दं। थारायजों बुयोब्ला मोसौनि मोदोम गुरैया राफोद जायो होननानै आबै आबौमोना फोथायनाय दं। मोखोनाजों बुयोब्ला मोखोनाया गोखा बेसाद, मोसौनि बिस बेदाना जाहाथे बेराम आजारा खारो बेखौ हास्थायना मोखोनाजों बुनाय जायो। रायदोंजों बुनायनि ओंथिया मोसौनि मोदोमफ्राव बायदि सिखोफ्रा अरो, बे रायदों बिलाइजों बुयोब्ला मोसौनि अरनाय सिखोफ्रा खारो होनना गोदो गोदायनि आबै आबौमोना बेफोरबायदिनो फोरमायबोनायखौ लानानै जों दिनै बे मुवाफोरजोंनो थुखैयो बुयो आरो बिदिनो जों बे मुवाफोरखौ। दा। आरो नैबे फागाया जेरै जों मानसि जिबिया धोरोमजों थांनानै थायो। जों जुनाद माइनाव मोसौ मैसोफोरखौ जों फागा दोनदालजों खायो। बेनिखायनो जों दा गोदान बोसोराव जों गोदान गामसा गोदान गस्ला गाननानै गोदान बोसोराव रंजागोन बाजागोन। बेनिखायनो जों माइनाव मोसौ मैसोनोबो बे गोदान फागाजों खायो। बे गोदान फागा दोनदालजों खानायाव जाहाथे मोसौ मैसो माइनावफ्रा हेबनाय फासि नांनाय बायदि जानो हाया, बेखौ हास्थायनानै जोङो गलियाव बे गोदान फागाखौ बावनाय जायो। लोगोसे नै दा थुखैनाय समाव बे खाखानाय बोराय फागाखौ जोङो दैमा सेराव बावनानै गारबोगोन। बे बावनायानो जाबाय बेजों जोङो फागा दोनदालजों खानानै बोसोर गोजामा बारग'लांबाय, जेबो जायाखिसै। आरोबाव बे गोदान बोसोरावबो जाहाथे बेबायदिनो फागा दोनदालजों खानायाव जोंनि माइनाव मोसौ मैसोआ जेबो हेबनाय फासि नांनाय जानो हाया, बेखौ हास्थायनानै दैमाफोराव फागा बोराय बावना गारबोयो। खुलुमबाय। आरो थालांबावदों फथा फोननाय। मोसौनो जों फथा फोनो। इसुङाव संनाय साराय खान्थानि हांगारखौ हनानै जोङो गुबै थावजों लाव बिलाइनि बिदैजों लगायनानै मोसौनि मोदोमाव जोङो गोसोम फथा मोनथाम फोनो। जेरै रां रासि गोहो रासि फथाम हाथसेसे जखानि माबानानै खाथुमनानै फथामजों मोनथाम मोनथाम मोसौनि मोदोमाव हांगार फोनो। इसुंनि ओंखाम ओंख्रि संनाय खान्था सारायनि हांगारा जाबाय बे मोसौआ जाहाथे जेबो जानो हाया आरो अरायबो मोसौआ अराय गलि लाग्रा जायो, न' लाग्रा जायो। बेखायनो जोङो इसुंनि संनाय खान्था सारायनि हांगारखौ हल'नानै फथा फोननाय जायो। मोसौनि मोदोमाव गोसोम फथा फोनना होनाया जाबाय जाहाथे बे जोंनि माइनाव मोसौ मैसोनि सायाव हाग्रा बंग्रानि मोदाय मोदोमफ्रा जेब्लाबो लोगो मोना, बेखौनो जों फथा फोननाय जायो। फागुना फैबोला मान्दारा बारोब्ला, बैसागु फैबोला गोसोआ रंजाखाङो। फागुना फैबोला मान्दारा बारोब्ला, बैसागु फैबोला गोसोआ रंजाखाङो। देग्लाय बैसागुआव लिंदोंना लिङा, देग्लाय बैसागुआव फैगोन ना फैया, थाइगिर गुरिनि नोंनानाव गलाफिया। ओइ बाजै थाइगिर गुरिनि नोंनानाव गलाफिया। खौवौ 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 गाबदों हनै बैसागु बोथोरखौ बरायहरदों। खाम सिफुं सेरजा दामदों, सेंग्रा सिखोला गासैबो रंजाजोबदों। नों सानदोंब्ला आंखौ अनदो बाजै नोंनि नोंनानावखौ आंनो हरदो। हगारना हरदो। आदा बुदांनावबो माबार सोंदो बाजै नोमा नोमफानावबो सोंहरखादो। बिबो नों सानदोंब्ला आंखौ अनदो बाजै नोंनि नोंनानावखौ आंनो हरदो। आदा बुदांनावबो माबार सोंदो बाजै नोमा नोमफानावबो सोंहरखादो। देग्लाय बोसोरावनो बैसागु बायब्लानो हाबा लागोन नांलाय थाइगिरगुरिनि नोंनानाव गलाफिखौ लै बाजै थाइगिरगुरिनि नोंनानाव गलाफिखौ। खौवौ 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 गाबदों हनै बैसागु बोथोरखौ बरायहरदों। खाम सिफुं सेरजा दामदो सेंग्रा सिखोला गासैबो रंजाजोबदों। खौवौ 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 गाबदों हनै बैसागु बोथोरखौ बरायहरदों। खाम सिफुं सेरजा दामदो सेंग्रा सिखोला गासैबो रंजाजोबदों। हाबा बाजै नोंनि नोंनानावखौ गोसोखांदों। थांनाय बैसागआव नोंनि नोंनानावजों मोसानायखौ देग्लाय बैसागुआव फैगोन ना फैया थाइगिरगुरिनि बाजैनि बिनानावा। देग्लाय बैसागुआव फैगोन ना फैया थाइगिरगुरिनि बाजैनि बिनानावा। खौवौ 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 गाबदों हनै बैसागु बोथोरखौ बरायहरदों। खाम सिफुं सेरजा दामदो सेंग्रा सिखोला गासैबो।